आंनि चेनेलखौ नायगिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। सारा मोननैसो भिडिअ क्लिप हरदों, मानो होनना बुङोब्ला नान्दि आयुर्वेदिक स्ट'रावहाय मुलि जानानैहाय माने मोजां जानायफोर आरोना, बिथांमोना सार्टिफाइ होदों। ओमफ्राय दा बेखौनो हगारनानै होनायलाय दा आं हगारनो नागिरदों। नोंथांमोनाबो सोरबाफोर बेफोरबायदि प्रब्लेमफ्राव जायोब्ला माने सारजों कन्टेक्ट खालामनानैहाय जगाजग खालामनानै लायनो हागोन आरोना। गोबांथार जोबनो गैयि मानसिफोरानो मोजां जागासिनो दङ। नोंथांमोना आंनि चेनेलावहाय नुखाबाय जानांगौ। दा जेन बे भिडिअनि दारैनो गुबुनफ्राबो जेन नुसननानै लायो, बेनि थाखायनो माने सारा बानायनानै होनायलाय दा बेनिखायनो आं हगारनानै होनो नागिरदों। दा सोरबाफोर जुदि प्रयजन जायोब्ला नोंथांमोना जगाजग खालामनानैहाय लायनो हागोन आरो आइला बङाइगावनि खोलाहा थानाय नुथुनफारायाव आरो दा नायलांनो हागोन भिडिअखौहाय। खुलुमबाय आदा। नोंनि नानिखौ आं मुलि हरबायना आगोलाव। नानिनि मा प्रब्लेम दङमोन आरो खयदिननि गेजेराव आराम मोनबाय एसे खिन्थादोलाय। माने हासुयोमोन, ओमफ्राय सारनाव लांफैबाय मुलिखौ, ओमफ्राय बिदिनो सप्तासे माबा 12 दिनसोआवनो आराम जादों। माने एकदम कमप्लिट हामबाय दा ना? औ, दा हासुनाय खुनु प्रब्लेम गैया। जानाय लोंनाय थिगै दं। जानाय जायो ना? बोसोरा कय बोसोर बाबा? 7 बोसोर जाबाय ना? माने बयसा 7 बोसोर बेना। दे थेंक इउ। खुलुमबाय फंबाय। नों माने नोंनि एड्रेसा बुंदो, बेमारिया नोंना मा जायो आरो मा बेमार दङमोन, दा माबादि मोनदों एसे बे केमेरायाव खिन्थादो। खुलुमबाय, आं बाक्सानिफ्राय फैदों। आंनाथ' बेमारिया एसे बेमार जानाय गोबावानो जाबायमोन। टिउमारनिफ्राय केन्सार बायदि जालांदोंमोन। ओमफ्राय दा सारनिफ्राय मुलि जायै जायै मोजां जाबोदों आरो ना, बेखिनियानो। बेमारिया माने दा मथा मथि पुरा मोजाङै दं? मोजाङैनो दं। जानाय लोंनाय सब थिग दं? थिगानो दं। बेरायगासिनो दं? बेरायगासिनो दं। थाबायगासिनो दं? थाबायगासिनो दं। गासैबो थिगानो दं। दे थेंक इउ। खुलुमबाय आदै। नोंना मा नाम? आंनि मुङा महन कुमार मुसाहारि। बहायनि आदै नों? आङो बिजनि बर' बाजारनि। बिजनि बर' बाजारनि ना? नों सिगाङाव आंनिफ्राय पाल्सनि मुलि लाबोदों ना? लांदोंमोन। पाइल्सनि ना? पाइल्सनि लांदोंमोन। पाइल्सनि खय दिनाव प्रमान मोनबाय आदै? सप्ता खननैयाव प्रमान मोनदों आं। सप्ता खननैयाव ना? सप्ता खननैयाव प्रमान मोनदों माने आराम मोनदों ना मोनाखै? आराम मोनदों। आराम मोनदोंमोन। रानदों आरो। रानदों ना? बिनि उनाव आङो फैसा गैयियाव मुलिखौ लांफै जायाखैमोन। दिनैसो लांफैनाय जादों आरो। आच्छा। खिन्थु आरामथ' आराम मोनबाय आरो सप्ता खननैयावनो आराम मोनबाय। सप्ता खननैयाव आराम मोनबाय। ओमफ्राय मुलिखौ 1 लिटारैनो खरसा जुदि माबानायबा खेला जाबावसिगौमोन आरो। ब्लेंक थाबायना। आं बिदि मोनदांदों आरो। दे आदै थेंक इउ। गोजोन्थों। बाबू এটা যা। বাইদেউ ঘৰটো ক'ত আছিল? সৰলপাৰা না? কিমান দিনৰ পৰা আছিল তাৰ বেমাৰটো? একদম সৰুৰ পৰা না? খোজকাঢ়িব নোৱাৰিছিল? এতিয়া পুৰা পাৰিছে না খোজকাঢ়িব? মাতটো আহিছে? অলপ চলপ আহিছে? হৈ যাব এইটো। খোজকাঢ়িব পাৰি আছে তো? কথাও পাতিব লাহে লাহে অলপ আহি যাব। অলপতো আহিছে? আহিছে না? এৰি দিয়কচোন অলপ, চাওঁ তাক। মোটামুটি ভালে খোজ কাঢ়িছে না? আইজা চকলেট। এতিয়া মানে সব আইডিয়া আহি আছে তাৰ। মানে আগত খোজকাঢ়িব নোৱাৰা আছিল, এতিয়া বঢ়িয়াকৈ খোজকাঢ়ি আছে। তো চাইছে আপোনালোকে ৰাইজে, এই ভণ্টিজনে সৰলপাৰাৰ হয়। বাবুটো মোৰ তাতে আহিছিল 2-2.5 মাহ 3 মাহ আগত। তেতিয়া খোজকাঢ়িব নোৱাৰা হৈছিল, এতিয়া ধুনীয়া খোজকাঢ়ি আছে। মাত অলপ অলপ ওলাই আছে, মাতটো ক্লিয়াৰ হোৱা নাই, সেইটোও হৈ যাব।
কোনোবাই আপোনালোকে তেনেকুৱা যদি অৱস্থাত ভুগি আছে আহিব পাৰে মই কণ্টেক্ট নাম্বাৰটো ভিডিঅ'ত দিম দিয়ক নমস্কাৰ ক'ৰ পৰা আহিছিল বাইদেউ মই পাঠশালাৰ পৰা আহিছোঁ কি প্ৰব্লেম আছিল আপোনাৰ মোৰ পাইলছৰ প্ৰব্লেম আছে কিমান বছৰ ধৰি আছিল 10 বছৰে আছে মোৰ 10 বছৰ 10 বছৰ। এতিয়া এতিয়া ভাল পাইছে মানে ছাৰৰ ঔষধ খাই এতিয়াতো একো প্ৰব্লেম নাই এতিয়া প্ৰব্লেম নাই গোটেইখিনি প্ৰব্লেম ছল্ভ হৈছে আপোনাৰ না আমাৰ ইয়াৰ পৰা মেডিচিন খাই ভালে হৈছে ঠিক আছে ধন্যবাদ नों बहानिफ्राय आदा आं गलाघाटनिफ्राय गलाघाटनि नों एसे खिन्थादोंलै मुलिया माबादि मुलियाथ' जानाया मोजां मोनदों बेनिफ्राय लांदोंमोन जोंहा हिन्जावफोरनि जानायखौ दा कयजन पेसेन्ट लाबोबाय नों टटेल दा साब्रैसो जाबाय बिसोर लाबोनाया औ आगोलाव बिदिनो लानानै साबासो जाबाय आगोलाव साब्रैमोन बे गासिबो मानसि मा मा बेमारनिबा एसे उन्दै खुदिया थाबायनो हायो बुंनो हायो औ बेबो दा मास मोनसे जादों एसे मानसिया माबायाव फैदों आरो लाइनाव आदसा ओमफ्राय जोंहा हिन्जावफोरनिखौ लांदोंमोन आरो लांनाया दा मोजां मोनजोबदों आरो जानानै आथिं बुनाय आथिं हारा बुनाय बिदिनो आथिं मिजौनाय बायदिसिनाया माने हामजोब्बाय आरो एसे एसे दं आरो माने नों जिं मेला मानसि आराम मोनबाय ना बेनि थाखाय एसे भिडिअ बानायदों आं दिनै दे जागोन दे थेंक इउ